चिरां जिल्लानि सिङाव थानाय मुंदांखा हाग्रामा दालां साखाथियाव दैजिं फेस्टिभेल खुंफुंग्रा थावनिया बे बाराव दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 7 जानुवारि खालारसिम आइ रिभार फेस्टिभेल जायखौ दिनै बेखेवबाय EM फानिराम ब्रह्मआ। लोगोसे बेयावनो थानाय पिकनिक जाग्रा थावनिखौ EM धीराज बरगयारिया बेखेवो। MCLA सुकुरसिं मोसाहारियाबो एक्सप' थावनिखौ बेखेवो। चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बराया रुंसारि जुबिन गार्गनि मुसुखाखौ बेखेवो। जोबथायाव बारग' MLA मर्थिन बर'आ आलासि नब्लंखौ बेखेवो। गुबुन गुबुन मुवाफोर फाननाय बायनाय हारिमु दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन बे थावनियाव दावबायफैयोब्ला। खौरां बिजोंनि सिगाङाव EM फानिराम ब्रह्मआ फोरमायो दि बे बाराव दैजिं फेस्टिभेलखौ खुंनाय जायाखैब्लाबो ओनसोलनि लाइमोनफोरा गोबां हाबाफारि थानाय बानजायो, जेराव गोजान गोजाननि सुबुंफोरा फैगोन। लोगोसे फैगौ बोसोरनिफ्राय दैजिं फेस्टिभेलखौ सिगांनिख्रुइ साबसिन खालामगोन होननाबो फोरमायो। दिनैहाय जोंहा आइ रिभार फेस्टिभेल बे आरम्भ जाबाय। बे हिसाबैनो दिनै बेखौ बेखेवनायबो जाबाय। दा बेवहाय जोंहा आलासिफोर फैदों। जोंहा EM धीराज फैदों टुरिस्टनि, ओमफ्राय जोंहा DC फैदों, MCLA फैदों आरो गोबां आलासि फैगासिनो दङ। थ' जों मोजां मोनदों। जेनेरेलि जोंहा बे जायगायाव दैजिं फेस्टिभेलसो जायोमोन। दा एबाराव जोङो दैजिं फेस्टिभेलखौ खालामनो हानाय जायाखै। जों नेक्स्ट इयारनिफ्राय जों खालामनाय जागोन। दा खिन्थु अब्लाबो जोंनि बेनि माखासे जोंनि लकेल इयुथफ्रा दा बे दैजिं फेस्टिभेल नङाब्लाबो माने जों मोनसे फेस्टिभेल खालामगोन आरो बेखौनो नाम दोननाय जादों माने आइ रिभार फेस्टिभेल। जेरै बे सानसेमोनलाय 12 दिननि माने मोनसे प्रग्राम लानानै बे फेस्टिभेलखौ खालामनाय जादों। बेवहाय गोबां एक्टिभिटिस दङ, जोंनि कालचार दङ, बेवहाय जोंहा बिदिनो एक्सप' दङ, स्पर्ट्स दङ, लिटारेचारबो दङ, माने बायदि बाहाय एजेन्डा बेवहाय जों सोनानै होदों बे माने फेस्टिभेलाव। आरो जों आसा खालामदों जोंनि बे दिनैनि बे जेनाखि आइ रिभार फेस्टिभेल बेवहाय जोंनि गासिबो गोजान गोजाननि मानसिफ्रा फैगोन, नायगोन आरो बेवहाय जिखिनि फेस्टिभेल हिसाबै जिखिनि मोनसे जानांगौ बे हिसाबै बेवहाय मोनगोन। आरो बे हिसाबैनो आङो माने आसा खालामदों जोंनि कमिटियाबो जे बेखौ जाहाथे 12 दिनखौ जाहाथे मोजाङै सालायलांनो हायो, जाहाथे बेवहाय जोङो सान्थि सम्पति जों बजाय लाखिनो हायो। बिभिन्न जाथि गोष्ठी फैगोन, नायनो फैगोन, बिसोर जाहाथे अपदस्थ जाया, फैनानै जाहाथे मोजां मोनो, आं बेखौ माने आसा खालामदों आरो आं कमिटिखौ आं खावलायदों। जौ जुवाजों फेस्टिभेल जाया, जौ जुवाया एसे बेलेग बुस्थु। खिन्थु बेवहाय जोङो बेखौ बेस्ट खालामनानै जौ जुवाखौ बेस्ट खालामनानै फेस्टिभेल खालामनाय जायाखै। खारन बोसोरे बे जानुवारि फेब्रुवारि बा डिसेम्बरनिफ्राय लानानै गोबां मानसिफ्रा बिदिनो पिकनिक बानायनानै पिकनिकआव थाङो, माने बिदिनो जायगा नागिरो। दा बे हिसाबैनो जोङो बे खाबुखौ होदों आरोखि, जाहाथे माने पिकनिक जाग्राफ्रा बेवहाय फैनो हायो। बेखौ आं माने बिदि आरो मोनसे आं आसा खालामदों आरोखि बिसोर फैगोन। दैजिं फेस्टिभेला जोंहा इन्टारनेसनेल थांखाबायमोन, गतिके बे लेभेलखौनो जों खालामगोन, साबसिन खालामगोन।